खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 44 साननि उनाव उमरांसननि आयेन बेरेखा खैला खनिनिफ्राय आरोबाव सानै सुबुंनि गोथै सह बोखांदों। एडभान्टेज आसाम 2.0 आव 14,000निबो बांसिन रां खाथायगिरिफोरा रेजिस्टार खालामदों। हाथियारजों लोगोसे सासे सुरां सिखारि हमदों। रेखा गुप्ताया दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लाबाय। डिब्रुगड़ पुलिसा सानै सिखावखौ खादों। नगावआव एमपि रकिबुल हुसेनखौ गाग्लोबदों। मरिगावआव गोथार मुसुखाजों लोगोसेनो गोबां बेसादफोर खावना लांदों। मेघालयआव 4.1 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जाब्रबथाय जानायनिफ्राय 44 साननि उनाव उमरांसननि आयेन बेरेखा खैला खनिनिफ्राय आरोबाव सानै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। बुधबारखालि उमरांसननि आयेन बेरेखा खैला खनिनिफ्राय आरोबाव सानै लेबारनि गोथै सहखौ बोखांनो हायो। बुधबारखालि मोनाबिलियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों। ससियेल मिडियायाव गिबि मन्थ्रिया लिरदों दि उमरांसननि खैला खनियाव दै सारनाय खामानिखौ जागायफिनदोंमोन, जाहाथे खैला खनियाव थाबथानानै थानाय लेबारफोरखौ रेस्किउ अपारेशन खालामनायखौ जुरिफिननो हायो। बेनि गेजेरजों आरोबाव सासे लेबारफोरनि गोथै सहखौ बुधबारखालि बोखांनो हायो। बेनि उनाव दिनै आरोबाव सासे लेबारनि गोथै सह बोखांनो हायो। मख'नो गोनांदि उमरांसननि आयेन बेरेखा खैला खनियाव थाबथानाय लेबारफोरनि गेजेराव दासिम 6 सुबुंनि गोथै सहखौ हाखर सिंनिफ्राय बोखांनो हाबाय। सिगाङावबो 4 लेबारनि गोथै सह बोखांनो हादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गोदानै गोथै सह बोखांनो हानाय सानै लेबारखौ सिनायथिनो हानाय जायाखै। बेनिखायनो गोथै सहखौ सिनायथिनो नाजानायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेखौबो मख'नो गोनांदि उमरांसननि आयेन बेरेखा खैला खनियाव जानाय जाब्रबथायनि उननिफ्रायनो एनडिआरएफ आरो एसडिआरएफजों लोगोसे भारतीय दै रौनियानि हानजाया थांनाय 40 साननि सिगांनिफ्रायनो लान्थ्रियै रेस्किउ अपारेशन खालामनो नाजागासिनो दंमोन। एडभान्टेज आसाम 2.0 नि थाखाय सोरखारा गोख्रों लाहार फाहार खालामगासिनो। एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानो थाखाय 14,000निबो बांसिन रां खाथायगिरि एबा इनभेस्टरफोरा गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामदों। बुधबारखालि सानजौफुनि गेजेराव 14,000निबो बांसिन देशी विदेशी रां खाथायगिरिफ्रा गावबा गावनि मुंखौ रेजिस्टार खालामदों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोदों आसामनि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स बिफाननि मन्थ्रि बिमल बराया। एडभान्टेज आसाम 2.0 आव जार्मानिजों लोगोसे मोनसेनि पार्टनार हादरफोरा बाहागो लागोन। बै हादरफोरा जादों भुटान, जापान, अस्ट्रेलिया, सिंगापुर, थाइलेन्ड आरो मालयेशिया। बे हादरफोरनि एंगेजमेन्टआ ग्लबेल पार्टनारशिप आरो रांखान्थियारि जौगानाय लाबोगोन होननानैबो बिमल बराया बुंदों। मख'नो गोनांदि एडभान्टेज आसाम 2.0 नि गुबै हाबाफारि एबा रेजिस्टार रां खाथायगिरिफोरनि बाहागो लानाया 25 आरो 26 फेब्रुआरि खालि जागोन। अब्लाबो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय दिन्थिफुंनाया 28 फेब्रुआरि आरो 1 मार्चसिम थागोन। नगावआव हाथियारजों लोगोसे सासे सुरां सिखारिखौ हमनो हादों। नगाव पुलिस आरो सनितपुर पुलिसा जुथाइ अपारेशन खालामनानै वान्टेड सुरां सिखारिखौ हमनो हायो। हमजानाय सुरां सिखारिखौ नगाव जिल्ला टिंनि जारामारि गामिनि थागिरि रुजुमुद्दिननि फिसाज्ला 40 बोसोर बैसोनि राफिक आली होननानै सिनायथि होनाय जादों। राफिक आलीया सनितपुर जिल्लानि थेलामारानि मुस्लिम साफरियाव थायोमोन। रिपर्ट बादिब्ला राफिकनि हेंथायै नगाव आरो सनितपुर जिल्लायाव गुबुन गुबुन केसफोर रेजिस्टार जानानै दङ। पुलिसनि जेरायाव राफिक आलीया गंसे राइफल आरो गंसे पिस्तल दोनखुमाना दोननायखौ सिमान लायो। बेनि उनाव पुलिस बिफाना गुबुन गुबुन 3-4 जायगायाव सिग्रोमनायाव गंसे राइफल्स, 4 गोगो गुलि, 4 खारि कार्टिजखौ फोथारनिफ्राय बोखांनो हायो। दिल्लीबासिया दिनै गोदान गिबि मन्थ्रि मोननो हाबाय। रेखा गुप्ताखौ 4थि आइजो गिबि मन्थ्रि महरै मोनबाय दिल्लीबासिया। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव दिनै दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो बिजेपिनि आइजो दैदेनगिरि रेखा गुप्ताया।
दिल्लीनि रामलीला मैदानाव खुंनाय हाबाफारियाव रोजा रोजा सुबुंफोरनि बाहागो लानायाव रेखा गुप्ताया दिनै दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। मख'नो गोनांदि मैया बेलासियाव खुंनाय बीजेपीनि एमएलए हान्जानि मेलाव रेखा गुप्ताखौ दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै सायख'नाय जादोंमोन। दिल्ली विधानसभा बिसायख'थियाव बीजेपीआ देरहानायनि उनावबो माखासे सान सिगां गिबि मन्थ्रि मासिनि बिजाथिखौ फोसावनो हायाखैमोन। बेखौ लानानै हादरनि राजथावनि दिल्लीनि राजखान्थिखौ हादरनाङै बयबो नोजोर खालामगासिनो दङमोन। बेनि गेजेरावनो मैया बीजेपीनि एमएलए हान्जानि जर'खा मेलाव रेखा गुप्तानि मुंखौ गिबि मन्थ्रि महरै सायख'यो। बेखौबो मख'नो नांगोनदि रेखा गुप्ताया दिल्लीनि ब्रैथि आइजो गिबि मन्थ्रि। 1998 मायथाइयाव 52 साननि थाखाय दिल्लीनि सेथि आइजो गिबि मन्थ्रि जादोंमोन सुषमा स्वराजआ। बेनि उनाव नैथि खेबनि गिबि मन्थ्रि शीला दीक्षितआ 15 बोसोर 25 साननि थाखाय दिल्लीखौ सासन खालामदोंमोन। दिल्लीनि थामथि गिबि मन्थ्रिया जादों आरटीसी मार्लेना। आरटीसीआ 152 साननि थाखाय दिल्लीखौ खुंदोंमोन। 27 बोसोरनि उनाव दिल्ली दखल खालामफिननो हादों बीजेपीआ। थांनाय 2 दाननिफ्रायनो मिलन नगराव थानाय गोबां न'-बांफोराव सिखाव खावनायजों सोमोन्दो थानाय रनजित नायक मुंनि सासे सिखावखौ डिब्रुगड़ पुलिसआ खानो हाबाय। लोगोसेनो पुलिसआ बिखौ सोंलु खालामनायाव बिजों सोमोन्दो गोनां विष्णु कर्मकार मुंनि गुबुन सासे दायनिगिरिखौबो पुलिसआ खानो मोननाय जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला दायनिगिरि नायकनिफ्राय गोबां बेसादफोर जेरै खोमानि सना, पित्तलनि थोरसि-लथा, गंसे मबाइल फन, खावनायाव बाहायग्रा माखासे सिफोरजों लोगोसेनो गंसे देगार आरो नोगोद 2000 भियेटनामीस रांनि मुद्रा जब्द खालामनो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिनानै होदों। बबेखानि नायक आरो कर्मकार सानैबो दायनिगिरिखौ डिब्रुगड़ बिजिरसालियाव दिन्थिहैखांनायनि उनाव पुलिस कास्टडियाव नायबिजिरनायनि थाखाय लानानै थांनाय जाबाय। बरपेटा लकसभानि एमपि रकिबुल हुसेनखौ गाग्लोबदों। नगाव जिल्लानि रुप'हिहाटआव धुबुरीनि एमपि आरो सामागुरिनि बारग' एमएलए रकिबुल हुसेनखौ गाग्लोबदों। लामा गेजेराव क्रिकेट बेटजों गाग्लोबदों रकिबुल हुसेनखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला रुप'हिहाटनि गुनाबारियाव खुंनाय मोनसे मेलाव बाहागो लानो स्कुटिजों थांनाय समावनो रकिबुल हुसेनखौ गाग्लोबो। बे समाव रकिबुलजों लोगोसे बिनि फिसाज्ला तानजिल हुसेन आरो रुप'हिहाटनि कंग्रेसि एमएलए नुरुल हुदायाबो दङमोन। मख'नो गोनांदि स्कुटिजों मेलाव थांबाय थानाय समावनो खुद्रिनाय हानजासे सुबुङा एमपि रकिबुल हुसेन आरो बिनि बडिगार्डनि सायाव गाग्लोबो। बबेखानि गाग्लोबग्राफोरनिफ्राय गावखौ बासायनो थाखाय खारनो नाजानायाव रकिबुल हुसेना स्कुटिनिफ्राय गोग्लैयो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बे गाग्लोबनाय जाथायजों बीजेपी मावथिफोरनि आखाइ दं होननानै अजद होदों रकिबुल हुसेना। मरिगाव जिल्लानि सनारिगावनि थागिरिफोरा नामखराव सिखाव हाबनायाव गोबां सोमोनांदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला नामखरनि मणिकुटजों लोगोसेनो गोबां गोथार धोरोमारि मुसुखा, पित्तल आरो धामानि बेसेन गोसा बेसादफोरजों लोगोसेनो गोबां बेसादफोरखौबो सिखावा खावनानै लाना थांदों होननानै थागिबिफोरा फोरमायथिना होनाय जादों। रिपर्ट बादिब्ला बे ओनसोलनि गोबां न'फोराव हाबनो सिखावा थांखिना दं होननानैबो मिथिमोननाय जादों। बबेखानि बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमनो हायाखैब्लाबो बेबादि सिखाव खावना लांनायनि आन्दोआव सोरबा सासे दायनिगिरिनि आखाइ थानो हागौ होननानै पुलिसआ सन्देह खालामनाय जादों। लोगोसेनो बेनि बागै जायगानि थागिरिफोरा माबा मोनसे खौरां मोननाय जायोब्ला पुलिसनो फोरमायनो बिथोन होनायबो जादों। बेनि अनगायैबो बे जाथायाव पुलिसआ दासान्दि गोख्रों नायबिजिरगासिनो दङ। दिनै बृहस्पतिबारखालि फुङाव मेघालयआव 4.1 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदों। लोगोसेनो आसामनि गोबां ओनसोलफोरावबो बांग्रिं मावदोंमोन। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि बायदिब्ला बे बांग्रिं मावनाया फुंनि 11:32 रिंगासोआव जादोंमोन आरो बांग्रिं मावनायनि मिरुआ मेघालयनि सा गार' हिल्स ओनसोलनि 5 किल'मिटार गोथौनिफ्राय मावदोंमोन होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।